जोंनि आलादा रायजो बिनाय समावसो जोङो दुवर दाय बेखौ बाहायदोंमोन सोमावसारनायाव आरो बे नंगौबो थैदोंमोनबो जोंनि मानसिफ्रा मावदोंमोनबो थैदोंमोनबो नाथाय राजखान्थियाव दुवर दाय सोदोबखौ बाहायनांगोन होननानै आं साना फाग्ला फाग्ला बुंहरानलाय प्रमद बर' बिथाङा बर' हारिखौ फानदों नोंथांमोना बिजिरनानै 2020 मायथाइनि 15 डिसेम्बराव जों जेब्ला सरकारखौ दायो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिथाङा सोरनि आथिंखौ हमहैदोंमोन हारिखौ फाननो थाखाय नङा होमबा बिथाङा हारिखौ फाननो थाखाय सोरनिबा आखायाव आथिंखौ हमहैदोंमोन बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय रायजो राजाफोर थ' आं बुंनो गोसो गैयामोन आरो आं बेबायदिनो भिडिअ लाबोयोबो बिराद गोबावसैमोन थ' नैबे बाथ्रा मोननैखौ नोंथांमोना खोनासंबाय नङा होमबा फेरेंगा मानगोनां फेरेंगा सारनि बा रनजित सारनि बा प्रमद बर' सारनि मोननै बाथ्राखौ नोंथांमोना खोनाबाय नङा होमबा दा नोंथांमोनहा सोंलु सिखारदों बा रायजो राजाफोरनावबो सोंलु जादों नङा होमबा आंनावबो सोंलु जादों नङा होमबा दुर दाय नङा होमबा दा नैबेखौ लानानै बे खोथाखौ माने खोनायोब्ला जों गोबांथार सोंथि जायो नङा होमबा थ' जोंनि बर' हारियाव बा बर' जाथिनि गेजेराव जों बर' हारिया माखासे जोंनि माबाखौ नायोब्ला जेनाखि बड'लेण्ड आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि नामाव गोबां मानसिफ्रानो माने जिउ गोमानांबाय नङा होमबा जिउ गोमानांबाय दिनै हमनानै ला जोंनि रायजो राजाफ्राबो दिनै आलादा रायजोनि सोमावसारनायाव राजा लामा गाथेनायावहाय गोबां एक्सिडेन्ट जाबाय गोबां गारिफोरजों सौग्रावनानै थैबाय आरो सोरबाबा जेनाखि बड'लेण्ड दाबिनायावनो सोरजोंबा बेख्लाब जाबाय बुथार जाबाय आदा सरा जाबाय आथिं लेंग्रा जाबाय सोरबा थैबाय नङा होमबा आरो दिनै दैमारु बिर दैमारु जोहोलावमोनाबो बिदिनो थैलांबाय आरो बेजों लोगोसे जोंनि एक्स एनडिबिफोर बा एनडिबि बिथांमोनहा जोंनि बड'लेण्डनि नामाव बा आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव दिनै बिथांमोना जिउ होनांबाय दा बैफोरखौ नायहरनानै नोंथांमोना मा सानदों दा बिथांमोननि दायफ्रा माने माने गोजानाव जाखो ना माखो दा बिसोरनि थैनायफ्रा बा माने बुथार जाब्लाबो गावथार जाब्लाबो देथार जाब्लाबो थैब्लाबो मा बिसोरहा जेबो दाय गैया नामा दा बेखौसो जोङो साननो गोनां रायजो राजाफोर बे प्रमद बर' सारा दिनै बे बाथ्राखौ बुंदों बे भिडिअआ फुरानाबो फुराना आरोबा फुरानाबो जानो हानाय नङा होमबा बा फुरानाखायानोखा आं बे भिडिअखौ नुनानै दिनैहाय मा आं बुरखांफिननो लुबैदों आरो मा बेनाव सोंथि सोंनो लुबैदों नङा होमबा अब्ला बैफोरबायदि माखासे मानसिफोरा बा बड'लेण्डनि नामाव जायफोरनाखि जिउ गोमादोंमोन जायफोरनाखि बड'लेण्डनि मुङावहाय थैहोदोंमोन अब्ला बैसोरनि थैनायनि माबाया बेसेना गैयामोन नामा अब्ला बै जाय बुथारग्रा जाय गावथारग्रा अब्ला बिस्रा दाय गैयामोन नामा जाय अना खाना दाय गैयैखौनो लांनानै पाब्लिकफोरखौनो बुथारहैदों अब्ला बे दाय गैयामोन नामा नङा होमब्ला सान्थि सुक्ति जानोसैयाव बा आलादा बड'लेण्ड सोमावसारनायावहाय गोबां माखासे मानसिफ्रा जोंनि रायजो राजाफ्राबो गोबां सेंग्राफ्राबो दिनै मा नङाब्लाबो नंगौ होननानै मा होनो मोनथाम होननानै बा एनडिबि होननानै दिनै माखासे एनडिबिनि नामाव रायजो राजाफ्राबो दिनै गोबां थैदों गावथारजादों लाङै देथारहैदों माखासे सिआइडि माखासे मा होनो बेखौहाय गोसो गाज्रिफोरनि मेगनाव गोग्लैनानै माखासे मानसिफ्राबो दिनै गोबां थैदों दा बेखौहाय नोंथांमोना मा सानो अब्ला फिसा जाय लेंलांग्रा जाय गावथारग्रा अब्ला बेयो दाय गैया नामा नङा होमबा अब्ला बेसेन गैया नामा मानसिनि जिउआ दाउ अमाफोरबायदि बेफोरबायदि बुथार जानानै नङा होमबा दिनै नोंथाङा नोंनि न'खरनि बा नोंनि बिसिखौनो बा नोंनि जाथि बंस'नि माबाखौनो सोरखौबा सासे बुथारनानै नाय नङा होमबा देथार हो गावथार हो अब्ला दुरदाय जायो ना जाया होमबा नोंबो स्टाडि खालाम नङा होमबा दाय गैयि जाहैगोन ना जाया नोंथांमोनाबो बेखौबो सिन्था खालाम आरो दिनै फेरेंगा साराबो बुंहरदों नङा होमबा सोरनि आथिंखौ खुलुमहैया नङा होमबा बेखौथ' मिथिखायो होनना बुंदों बेखौथ' मिथिखायो दिनै बेथ' हारसिङैसो सान्थि सुक्ति खालामनाय जादों जेब्लानाखि रन्जन दैमारि सारा जेलाव दंमोन अब्ला बिथांमोनहा फाइला बेसेबांबा रोजा रायजो राजाफोर फाइला गोगोम रोजा माखासे लिरनायफोरा फाइल रोजाखाय नायस्लाबनो हायैयावहाय जोंनि मानगोनां रन्जन दैमारि सारा सान्थि सुक्तियावहाय सरि दै बिथांमोनहा नायनो सम मोनाखै नायनो हायाखै मानो होनबा बोलाबाय थानो सम गैया बे माबायावहाय दा सानदोंमोन बिथांमोनानो बा आंनि मानसिफ्रानो बा आंजों ओंखाम जाफानाय केम्पआवनो आंजों लोगोसे थाफानाय मानसिफ्रानो साइन होजोब्बायब्ला दे बिदिबालाय आंबो साइन होनोसै जागोन बियो होननानैहाय साइन होबाय नाथाय थाङै थुङै मा लास्ट बाराव मा बिटिआर सुक्तिल' जाबाय बिटिआर सुक्तिल' जों मा जानो नङा होमबा दा दासिमाव जोंनि एक्स एनडिबिफ्रा बा जोंनि एनडिबिफ्रा
आलादा बड'लेण्ड सोमावसारदोंमोन नङा होमबा आलादा एकदमबारे आलादा खालामखानो माने बड'लेण्ड सोरजिनो होननानैसो थांदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव मा थाङै थुङै मा नैबे प्रमद बर' सारनि दैदेननायावहायनो मा दिनै जोंनि बर' हारिफोरा अलखदाव गोलैनांबाय रायजो राजाफोर बेखौहाय नोंथांमोना एसेबाबो स्टाडि खालाम आरो दाथ' गोबां मा जोंनि पार्टिया देरहागोन होनना बुंदों नाथाय देरहागोना सोर सासेया रावबो मिन्थिया रायजो राजाफोर दा माबाफोरखौ नायोब्ला बिपिपिआनो थांगोन ना इपिपिआनो थांगोन ना कंग्रेसआ थांगोन ना बिजेपिआ थांगोनखौ रावबो बुंनो हाया जेब्लानाखि माबाफोरखौहाय नायोब्ला मा होनो मानसि पपुलेसनखौ नायोब्ला नैबे खाथि समावहाय माने नुगोन आरो बुजिगोन मिथिगोन सोर देरहामारो बा बहरनि रिजाल्ट फैयोब्ला माने सोर देरहायो मिथिगोन आरो दा बुंनो हाथ'वा आरो अब्लाबो बबे सोर लिडारा माने जोंनि जाथिनि हारिनि मोजां सानग्रा एना एनि गैयै खालामग्रा जेनाखि धोरोमनि बेलायावहाय बेले बेजे लाबोयै बिजनेसनि बेलायाव बेले बेजे लाबोयै आरो रायजो राजाफोरनि उसुबिदाखौ नायनानै सुबिदा होग्राफोर बेफोरबायदि मानसिफोरनोसो भट होनांसिगोन देग्लायनि बोथोरावहाय रायजो राजाफोर आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङावहाय गुरै खावलायहरो आरो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामना हो जाहाथे बे भिडिअआ भाइराल जायो आरो बे भिडिअआ बयबो नुयो आरो ना थ' दिनै भिडिअखौ